खुलुमबाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोननि आफाद जानानै दुलाराय आसाम दुलाराय बुहुमाव गोसारना थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आदर्शजों सोलिनाय सैथो सनातन ब्रह्म धोरोमखौ फालिबाय थानाय गासैबो बर' हारिनो गासैबो सुबुं हारिनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोननि आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय आरो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दिनै इंराजि 9 फेब्रुवारि 2021 मायथाइ दिनैनि बे समाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय बैग्रिगुरिनि जिल्लानि गाहाय मावखुलि गोथार बे जयग'सालिनि लांगोनायाव मोनसे जोबोद गिदिर हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिया थांनाय 30 डिसेम्बर 2020 मायथाइयाव आसाम सरकारजों दिहुनजानाय फोसावजानाय नटिफिकेसननि सायावनो लोब्बा लाखिनानै दिनैनि हाबाफारिया जादों। बे नटिफिकेसननि मथे ब्रह्म धोरोमखौ नासयनाय बायदि जिथु सोदोब बाहायदोंमोन बे बाहायनायखौ बोखारनो थाखाय बे बाहायनाय मुगैनायनिफ्राय एरायनो थाखाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा नारा नाथा नाजाबोबाय थादों। बे नाजाबोनायनि फिथाइया दिनैहाय थाइफैबाय। बे फिथाइखौनो जोङो लोब्बा लाखिनानै दिनै बे गोथार जायगायावहाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनो जादों अखण्ड जयग' आवथि लानाय। बे अखण्ड जयग' आवथिया बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा मोनसे बै नटिफिकेसनखौ लानानै मोनसे खुद्रिनाय हाबाफारि लानाय जादोंमोन जिल्ला बेंगिरिनि दरखं मोखाङाव। बेखौ जाहाथे बोस्रांनानै सोदांफिननानै मोनसे समान मर्यादा ब्रह्म धोरोमखौबो समान अनसायनाय समान मान होनायजों लोगोसे जाहाथे साननाय लायो बेखौ लोब्बा लाखिनानै मोनसे खुद्रिनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। नाथाय मैया 9 अक्ट' गुवाहाटीनि बड'फा बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय मोनसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायनाय लेखायै मोनसे सावरायनाय जादोंमोन जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै। बे सावरायनायाव बिथां बिश्व शर्मा बिथाङा बे नटिफिकेसनखौ मोनसे गोरोन्थि होननानै फोरमायदों। बिथाङा गोरोन्थि जाफ्लांदों होननानै सिमान जादों। लोगोसे बे गिदिरथार गोरोन्थिनि थाखाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनियाव निमाहा बिदों। निमाहा बिनाय हिसाबै जोंनिसिम लाइजामबो मैया बिथाङा फोसावहरबाय। बे लाइजामखौ बिथाङा जोंनिनो बिमा राव बर' रावजोंनो लिरनानै निमाहा बिहरदों। बे जोंनि थाखाय गोजोनथावबो जादों। जोंनि आसामनि लोगो राव बर' रावखौनो बिथाङा बाहायनानै जोंनिसिम निमाहा बिनाय लाइजामखौ हरनायनि थाखाय बिथांनिसिम जों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै बर' रावखौ मान होनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो खर' गंग्लायै गोजोननायबो बावहरदों सिबिनाय बावहरदों। लोगोसे बिथाङा मोनसे जोंनो निमाहा बिनायनि गेजेरजों बेखौनो फोरमायदों जे धोरोम आफादा जेब्लायबो गोजौआव दं। धोरोम आफादखौ जों नेवसिनो हाया बेखौ आसाम सरकारा जोंनो मिथिहोबाय। आरो बे निमाहा बिनायजों लोगोसे जोङो दिनैनि बे निमाहा बिनायनि थाखायनो दिनै जोङो बै खुद्रिनाय हाबाफारिखौ दोनथ'नानै मोनसे रंजानाय बा गोजोननि मोनसे उत्सब हिसाबै जों दिनै फालिनाय लाबाय। जोङो बे सावरायनायाव सलुसन जानाय बायदि मोननानै जोङो खुद्रिनायखौ दोनथ'नाय जादों। दिनै बे खुद्रिनायनि बदलै जों दिनै बे गोथार जयग'नि हाबाफारिखौ मोनसे देरहासारनायनि आरो गोजोनै जोंनि धोरोम आफादखौ दैदेनलांनो हानायनि आरो जोंनि जिथु आदर्श सनातन ब्रह्म धोरोमनि आदर्श बेखौ फालिलांबाय थानो हागोननि मोनसे रंजानायनि इसारा होनानै जोङो दिनै बे गोथार मांगलिक बे जयग'खौ लानाय जादों। आरो आसा खालामदों इयुनावहाय जाहाथे सरकारनि जिखुनु बिथांखिनि गेजेरजों जोंनि ब्रह्म धर्मआबो मोनसे समान मान मर्यादा मोनलांबाय थासिगोन। बेखौ बिथां मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंलांदों। बिनि थाखाय जोङो आसाम सरकारनिसिम जोंनि जानानै थोजासे साबायखर आरो खुलुमनाय सिबिनाय जाहरबाय। आरो जोङो बे दिनैनि बे गोथार बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानैबो मोनसे बाख्नायनाय आरो गोजोन हामग्लायनाय जासिदों। आरो आसा खालामदों जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि जोंनि गेजेराव मोनसे जौगानाय हाबाफारिया अरायसम जाफुंलांबाय थागोन बेखौनो आसा बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै। दिनैनि बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म जयगालियाव जों दिनैहाय अखण्ड जयग'जों लोगोसे खुद्रिनाय सिरिसे खुद्रिनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय मैयानि समाव
आसाम सरकारा लेंहरनायलाय जोंनिनो गेदेमा मिरु आफादनि मावथिफ्रा बाहाय थांनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनायनि गेजेरजों जिहेतु थांनाय 30 अक्ट'आव डिसेम्बरनि अक्ट'आव मोनसे अर्डार ओंखारदोंमोन बे अर्डाराव ओरैबायदि उल्लेख दंमोन अकल नामघर आरो बाथौ मन्दिरनि थाखाय आसाम दर्शना जि अनसुंथाइ 2.5 लाख थाखा होदोंमोन बेहाय जोंखौ एसे आसाम सरकार ब्रह्म धर्म सोंखारिदों जेरैहाय ब्रह्म धर्मनो होनाय जानाय नङा होननाय सोदोबखौ सोदेरदोंमोन बेहाय जों खुद्रिनायजों गेजेरजों जों गोबां जों प्रग्रामबो लादोंमोन दिनैनि दिनाव जों लादोंमोन नाथाय आसाम सरकारनि लिंहरनायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायलायनायाव जों फ्राय एसे गोरोबथाव फैनो हादों मानो होनबा सासे गिदिर माने मिनिस्टार खेमथाहालि होननानै बुंनांगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे आफायानो गावनि भुल भ्रान्ति जानायखौ खेमा लानानै जोंनिसिम मिरु आफादनिसिम मोनसे लाइजाम दैथायहरदों आरो लोगोसे बे जिथु सोदोब ब्रह्म धर्मनो मदद होनो हानाय नङा होननाय सोदोबखौ फैगौ जेने 11 बा 10 थारिखआवनो बे बसखौ बोखारगोन होननानै बे आफाया जोंनो खोथा होदों बिनि थाखायनो जों दिनैहाय जिथु मग्न धर्मघट खुद्रिनायखौ जों दोनथ'नानै अखण्ड जयग जोंनि गेजेरजों जाहाथे मुलुग संसारा सोदाङो बिश्व शान्ति जायो जोंनि भुल एना एनि जानाय गासिबो सुस्रांलाङो होननानै जों बे अखण्ड जयगखौ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्मआ बे माबाखौ कार्यसुचिखौ लानाय जादों दुखु मोनथावना जादों बिनि थाखायनो जोङो मिरु आफादनिफ्रायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे रायलायनानै मोनसे मावफुं मेलनि गेजेरजों मोनसे बिथांखियाव फैदोंमोन जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो जिल्लाया मोनसे खुद्रिनाय अखण्ड जयग मास मोनसे अखण्ड जयगजों जोंनि गाज्रि मोननाय दुखु मोननाय आरो जोंनि मोनथायनि सायाव मोनसे नेग्लेक्ट बायदि खालामनाय मोनसे बे सोदोबनि सायाव जोंनि ब्रह्म धोरोम आइजो आफादाबो दुखु मोननायाव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों हेफाजाब होदों आरो जोंबो बे अखण्डआव बाहागो लादों दिनै लैहोर लैहोर नोंथांमोना नुनो मोन्दों जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय बा बायदि बिबानाव थानाय आइजोफ्रा जोंना बाहागो लाफैदों आरो बे जोङो बेखौनो फोरमायनो सानदों आरो नै जोङो एसे सिगां मैया थांनाय हराव 8 थारिखआव मोनसे फोसाव बिलाइखौ जों मोनबाय आसामनि मन्त्रि गोहोगोरा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारा गावनि राइटिं पेडनि गेजेरजोंनो गावनि बे आसाम दर्शननि बे ब्रह्म धर्म जेरै बिसोरनो होनाय जानाय नङा नैबे लारिसे हांखोखौ सुद्रायनायनि सायाव आफाया गावनो निमाहा बिदों आरो फैबाय थागोन समफोराव बे आसाम दर्शननि गेजेरजों ब्रह्म धोरोमनोबो मोनथायखौ होगोन होननानै मोनसे फोसाव बिलाइ होदों बेवहाय जों गोजोन मोनदों।